kumbu bar bahai manai kabang seranggai sikla bekha seranggai tong mani jora norang bekha tak tom tong sayaman अच्छा दा फगुना ताबुक तो नि नों परिखायाव पाइखेबा आं खेबोबा नों गामि थानाय दे आं खोनानो गामिमा थांनाय गामियाव थागलाय गरिया मानजानो लांनाय नों गामियाव गरिया मानजागै तामक खायनाय दाङाय मा दाङाय फायनाय सिमी बिसिखा तानो रगै फदा हांफरायनाय बागै सुरिलाय फायलाय माबा ओंखा पाइसा नांलिया नि वानसुङर बुसुक फामुङर नांनो आबां काम किनछु फागुना आबले मानगला बिनिसाय अबहाय जागारगो नक ताङै बायथांनि हामकराय वानसुदि साइमिया सरा नरले तां वानसुक आंलाय नायनैनो फदा हांग्राय लामा इनका